सुरु खालामबाय जोंहा ना सारनायखौ नाय जोंहा ना सारनाया सुरु जाथारनांगौहाय लोगोफोर जानाय हाखरा गैथारा आय देरथारदों ना फिसा दंहाय देरथ'बाय दं फिथिख्रिल' नामा मायानो फिथिख्रिल' ज' ज' थादों हायाबो गोराथारसोहाय बेखायनो ना फिथिख्रिल' थादों सान ओंखारहांबाय दे सान्दुं जासिगोन नै जा ब्रेब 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 सारनानै रिल्स बानाय ना खि ना फिसा फिथिख्रि गांलाबजोबदो एफा गोजानाव थांबाय फिथिख्रि जोब लोगोफोर नाया ना फिथिख्रि जोब mas फिथिख्रि थाया बेवलाय हनै नखलखौ सोदों आसलिखौ सोआखै जा बुरजा थाखादों नाया बेहायनो गोरलै हाखरावनो मासे गालाङाहाय मासेबो नाथुरि मासेबो गालांखो खोमसि खोमसि बोथिसे बारा बुरजा नङा लोगोफोर बोथिसेल' ना थुरि मासे दङमोनदां खारलुंगासिनो दं दैयानो गैथारा नैबेल' हाखरसेल' मा दै निजिरा फैयो लोगोफोर नाखौ सारखांबाय नै हाखरा बेसेबां ओमफ्राय नै एबाराव आराम आलिखौ जावफ्लंना होबाय ओरै दै आराम फैबाय नै एन्जर जावनायसोमोन दोनो मानसिजों माजों देखायग्रा फासाव सान्दुंथारहाय ओमफ्राय बेखायनो ओजोंहाय बासियासै दुब्लि बारियाव न'आव बासिफैबाय ओमफ्राय फिथिख्रियाबो बांद्राय गिदिरबो नङा फिसाबो नङा हिसाब दोङो जि मोजां मोजां फ्राय एवनानै जाना मैथाजों गांला गांलाब ओरैनो जब्ब' होना जानोसै मादैया
नै लोगोफोर नाखौल' हमसै आङो नै खाथि देखायदे नै नाथुरिया नै नाथुरि सारदोंहाय मा फिसासा हाखरावनो बेसेबां मोना माथो नामागौ नाथुरि गोमो ओमफ्राय लोगोफोर सायनोसै जे जोङो बोराय बुरै माबार ओमफ्राय फुंनि 5:30 जादों दाबो ना सायनानै माबार मोखां सुवाखै ओरैनो ना सारहैदों ओमफ्राय ना सायनानै माबार साहा पानि लोंसै ओंखाम संसै जानोसै मोननायावनो जाखानांगौ बुरजा फ्राय एवनानै जानोसै फ्राय एवदों लोगोफोर ना फ्राय लकेल ना फ्राय नै आंना फ्राया मोनबाय नाया नै लोगोफोर मोननायावनो मोननाय जाखाथारनांगौ बाथोन जालाय भाजा जालाय ओंख्रि जालाय सुदैया सोलाय जाथारनांगौ नै मैथा आदैया मालाय जि मैथा लायब्रबलायबाय मैथा गोजाजों जानो मैथाया गोजाया जोंहा न'आव गैयाना थोआ बेखायनो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो लाना फैबाय रुदे राख' ओइ जोंनिसो राख' रुद' ना होबाय नै आंना जब्ब'सो लोगोफोर नाया बेबायदि मैथायाव जब्ब' गब्ब' दै जब' गांजेमा दै एसे होबावना रुनोसै आरामनो गुफुर नुलायनाय लोगोफोर ओंखाम जानोसै दिनैहाय बेदरबो गैया जेबो गैया नानि बाना नाखौनो बाथोन देबाय फ्राय नै लोगोफोर ओमफ्राय पटल भाजा ओमफ्राय आरो मैथा ना ओरै फैलाय नै आंहा आलासिया जानायखौ केमेरा खालामनायखौ खाथियाव गंथाबनानै नायनोसै फाग्लिया खाथिनि मैथा ना नै लोगोफोर मैथा ना एकदम नाखौ जब्ब' होनायसै दे लोगोफोर नाखौ जादों नाया गोथावथारलै बिफा मैथायाव होनाया हाबि जाथारनांगौ गोथाव बिराद गोबावसोमोन ना मोनजायैया ओमफ्राय दिनैहाय मोनबाय नालाय गासिबो बाथोनाव भाजायाव ओंख्रियाव जाजोबबाय ना बाथोन ना गोथाव जादों ना बाथोना बानलु गोथांजों नाथुरि खाथि थानानै नायबाय थानोसै बिसारि गथ'आ आलासि जागोन नो जोंनाव दिनै खान्दुरिया आं अननानै दोननाय खान्दुरि उन्दैयाव गाबबाय थायोमोन नालाय আমার ঘরে গুষ্টি খাবো বলে আইনি दालि सब्जी बानाय আছে दालि দিয়ে খাবে मालाय बलबमनि मालाय ना बेदर जालायबावा नै सानसेया बिमा खारजानायसो माथो होनबावनो दुखुजों जारलाजोंसो गथ'आ बिबै गैयाबा देनां आंनाव थाफैनोसै बेहा बिबै बुरै दं बे गैयाबाथाय आंनाव थाफैगोन नो होनगासिनो गोथाव